दे आं साहा फुदुंनायखौ लोंदो अमा राजा नोंबो मोनसे लादो लायलाय जामायलाय हिनजाव खावना लाबोनायनि खुसियावनो साहा फुदुंना होलायबाय नामाब्रा बेखौनो सानदो आच्छार थाइबानि लारु थफिराम नोंनि हिनजावासो खाफाल गोनांथ' जाथारगोन नालाय नोंहा साहा फुदुंनाबो होलायो जोंना अमाया जेबो खालामथारा माबा साहा फुदुंनो होबा ओरैसो होननानै बुङो आंखौ मोजां साहा फुदुंनाय नुबा नोङो सानफ्रोमबो फुदुंनो होबाय थागोन बेनिखायनो आं फुदुङा होननानैसो बुङो अमायालाय उरनोल'सो रोङो सिन्था खालामनाङालै नोंनो गोरोंखा ना बाजै हांग्रिमोनदि बांद्राय खुसि जानालै थफिराम नोजोर नाङो ओइ सोरनि नोजोर नांनांगौ जाखोब्रा र' आं हिनजाव गोदाननोबो साहा होनानै फैनि बा खुसियानो लाख'लायनो हाला बेबो मालायनि हिनजावखौ खावना लाबोनानै दा माबा मोनसे जारला जायाबानो जाबायलै आं हले बे बाराव नायगोनल' बुस्थुआ मा होननानै बुस्थुआ मा होननानै नायगोन होनदों नामा औ नायगोनल' आं राव साहाखौ लोंनानै नायनि माबायदि फुदुंदों बियो आइलाय जामायला साहासो फुदुंनानै होखो ना बिस मुलिसो बानायनानै होखोब्रा अमा राजा लोङोबा लों मालायनि साहा फुदुंनायखौ बिदि बासियो नामा हिनजाव मोननायनि खुसियावनो मा खालामगोन मा मागोन जाथारबायलै बियो हिनजावाबो गावनि जाबावाखै मालायनि हाबानि हिनजावखौसो लानानै फैदों दसे उनाव देन्जार दावराव जागोन नायबायल' था नोंसोर आदा नों थिगखौनो बुंदों दसे उनाव गामिनि रायजोफ्रा फैबा दावराव दावसि जाथारगोन जोंहाबो बदनाम मोनफैयाबानो जाबाय आरो जोंलाय मानो बदनाम मोननांगौ जाखो जोंहा हिनजाव गोदान नायनोसो फैदों दा बेवहाय जोंखौ बदनाम होबा जानाय नङाना माथो थिगहाय हेलौ नों फैबायना बेबि आं नै खिरखिनिफ्राय थांनो नागिरदों बालेब बे खिरखि खाथियावलाय मानो थादों गोजांगोन बार हाबगोन जेबो नङा दे नै आं नोंनि थाखाय साहा लाबोदों लोंदो दे गाहायावनो दोनदो बिसनायाव आच्छा दे नै आं गाहायावनो दोनबाय नों साहाखौ लोंदो दै आलासिफोरबो दङ आं बिसोरखौ एसे राव हैनि ओमफ्राय दसे उनाव नोंखौ नांगौ जायोबा नोंखौ आं लांफैगोन जागोन दे आरो आंनि आइ आफाया फैबा बिसोरखौ खुलुमनांगौ दै जागोन दे आच्छा दे नों थाथ' साहा लोंबाय थाथ' नङा माथो आं दसे उनावनो खारखोमानोसैसो नै माथो आलासिफोरबो दंफैयो औलै आदै मालाय थफिरामासो गोलो हेयो साइब मा होननाय जादों माने थफिरामा हिनजाव लाबोनाया सैथोबार औ लाबोबाय बेबो मालायनि हाबा जानो गोनां हिनजावखौसो माने हाबा जानो थांनाया दहय बिनि हिनजाव गोदानखौनो लानानै फैबाय मालाय मा बे हिनजाव गोदान खारखुमानाया बेसो होमबा औथ' आरो उपाय गैलालै थफिरामा मालायनि हाबाथिलिनिफ्राय हिनजाव गोदान लाबोखुमायाबा बे हिनजावखौनो मोनला बिनि बाहागोआव हिनजावानो गैयानो भगबाना बिनि बाहागोआव हिनजाव दानो बावदों खोमा बिनिखायनो मालायनि हिनजावखौनो सान्स मोननायावनो लानानै फैबाय सिरि था नोंनाबा बांद्राय दावरावथार मानसियालाय बोरो थफिराम औ आफा बेफोरखौ आं मा खोनानो मोनदों नों मालायनि हिनजावखौ लानानै फैदों नामा माने बे हिनजाव गोदाना बे बोराय हौवाजों हाबा जाया होननानै खारखुमानो नागिरखादोंमोन होमबालाय माथोबाव आंनो लानानै फैबाय देलाय लिंना लाबोलाय र' आं लिंनानै लाबोनि थफिराम ओंखारबाव मालायनि हिनजाव गोदानखौनो लाबोनाया ओंखारबो नुबाय दावराव दावसिया जाहोलांबायानो माथो गिनांगौ जाखो हिनजाव गोदाना आंजों राजिबालाय मानोथो मानसिफोरखौ गिनांगौ जाखो गिया हिनजाव गोदाना राजिबालाय मानोथो गिनांगौ गैया आंनि बिहामजोखौ रावबो मोनलांफिना माथो ओंखारबाव र' सोर इसिबां दादागिरि खालामफैदों थफिराम हिनजाव गोदाना नोंजों हाबा जामारगोनथ' जागोनब्रा आफा जागोन बिनिखायनो आंजों फैफादों फै होमबा गामिनि मानसिफोरजों रायलायहैनि हांग्रि बाजै नोङो खैना गोदानजों थाहैथ' दे जागोन आंनि रुमावनो दोनदों आं ओमफ्राय अमा राजा नारजि मुदां फै जोंजों रायलायफानि आं हले नायगोनल'लै मा जादों थौ नों फाग्ला बायदि बुंसोम बुंब्रं खालामनाङा दे ओरैनोबा नोंहा इलेक्सननि खोथा दंखायो जानला मानला दुगा खालामना लानाङा नोंहा मालाबा गावखौनो एमएलए होननानै बावगारलायलाङो नंगौलै गावखौनो एमएलए होननानै बावनायनिबो हुदा दं आंहा थौ एसे खबर लायनि मा दावराव दावसि जादों बहा थांनो नागिरदों नों आफा इसिबां हराव बे थफिरामाना मालायनि हिनजाव गोदानखौनो लाखारदोंनो औ बेखौनो निउसाव कभार खालामनो नांगौ आंहा केमेरा हमग्राबोथ' मानसि मोनथ'वाखै थौ नोंनो आंजों केमेरा हमफानो आं केमेरा हमनो औ नोंथ' नोंसानो मानि रिल्स बानायनायाव भिडिअ खालामनानै होबाय थायोमोन ना थौ आंजों जागोन दे थौदो होमबालाय फावगालि नोंनि थाखाय बिबार लानानै फैदों आं फावगालि दिनै रज दे ना नोंनि थाखाय बिबार लानानै फैदों आं सोरहाय बे नोंसो आइला गैलालै दानाबा मा मोनफैदों नोङो मा मोनफैदों आंना लामा आन्दायदोंलै माने मालाबा लामा आन्दायफ्लाङो आं आच्छा लामा आन्दायदों लामा आन्दायदों जौ लोंदों दा जौ लोङाखै ओमफ्राय आखायाव बिबार लालायलायनानै लामा आन्दायदों ना बुं मानो फैदों नों जोंहानाव आरो बे
उसुङाव नों मा खालामखुमाबाय थानाय आरो बे बिबारखौ सोरनो होनो फैदों नों खावगालिनो ना नङा बिबारखौ आं लामायावसो लोगो मोनबोदों आच्छा बिबारखौ लामायाव लोगो मोनदों हा बिबारा नोंखौ हाय हेलौ होननाय नामा बिदिथ' होनाखै आं सब मिथिबाय दिनै रज दे ना बिबारनि दे ना बिनिखायनो नों आंनि फिसाजोनो बिबार होनो फैदों नङा होमबा नोंखौ मावले गारनायाव गैयाहाय आं बोरैहाय लावथिया नाङा लावथि देखाय नाङा आं थांनोसै हाय खोनासं नोङो आंनि फिसाजोखौ मालाबाबो मोनाहाय नों बिबार होनो फैलायथारदोंना नोङो हो रबाला गाबोन बिनि बिफाखौसो बुंहरगोन आं आंखौसो बुंलायो बियो फिसाजोखौ बुजाया होननानै गावनि फिसालायानो माथो जाथारा रबाला गारनायाव गैया दानो फन खालामगोन आं माबिनि बिबार देहाय मा जाबावगोनब्रा आंनि लाभ स्ट'रियालाय बिमा बिफायानो भिलेनसो जानानै दिन्थिबाय माथो दिनै रज दे नालाय बिबार हैनो थांबाय आं बिमायासो नुबाय मा जाबावगोनब्रा आंबो थाङै थुङै थफिना बायदि जायाबानो जाबाय गैया बिदि गैया गोसो जाबाय हिनजावफोरखौ थांखुथेमा बायदि लाइन आलादा लानो हायो आं बेफोरखौनो टेनसन जायो नामा थै खाथ'खि खिलासोब्रा आंबो अरजों गेलेनानैसो मोजां मोनो मादै हाफाङा अरबा आं दै जागोनब्रा दै लुखुमोबाय थागोन बेनि अरखौ एमाव राजा थै सोरबासो माथो एन्टनिय औ नोंनि थाखाय बिबार लाबोदों आं मानो दिनै बिबारनि दे ना बेनिखायनो नोंनि थाखाय बिबार लाबोदों आं मानोब्रा सोरबा सिख्लाफोरनो हैथांब्रा आंनोलाय मानो लाबोनांगौ जाखो आं सिख्लाफोरनो हैस्लायस्लाय नोंनोनो होगोन बे बिबारनि मोन्थाया नोंहासो दं बांसिन नो लादो बिबारा लै जाबायला माबायदि मानसि बे ओमफ्राय फै आं नोंखौ न'सिम दोनलांनि इसिबां गुसुआव मानो नोङो थाबायदों ओरैनो फै नोंखौ आं न'सिम दोनलांनि आं हारसिंनो थांगोनलै नाङा फै दोनलांगोन आं आच्छा थाबानि लारु